गथ' गाथाय जाब्लाबो नोङो आं नोंखौ खावनानै लाबथारखागोन आं नोंखौ खावनानै लाबथारखागोन आं नोंखौ मोजां मोनो नोंबा मा सानो आं जेबो मोनथिया बरिया बेमार जाबाय तामान बरिया जादों Thank you so much. Good morning, my dear student. Good morning, sir. गासिनाबो खबरा मोजां ना? मोजां सार। नोंसोरलाय राज फुजाखौ नायदोंना नायाखै? नायबाय सारजों साब्रैबो मैया नायना फैबाय। दे थिगानो मोजां दे बेमार जा नोंनो बुंलाय नोंसोरथ' गासैबो राज फुजाखौ नायखांखाबाय ओंखायनो बेमार जा नों बुंलाय आं मोनसे कुइसन सोंनि मा कुइसन सार सोंदो माबार कुइसना जाहैबाय सोर मोदाया 100 जननिबो बारा हिनजाव हाबा खालामदोंमोन कृष्णआ सार यस मजा राइट एन्सार बे कृष्ण मोदायाबो एसेबां हिनजाव हाबा खालामदोंमोन जोंलाय माथो सासेखौनो मोननो थाङालै सार नोंसोरलाय बहा मा मोनग्रांबायनो नोंसोरनियाव कृष्णनि बायदि गुन गैया मालाय कृष्णनियाव हिनजावफोरखौ बुरखायनो हानाय आवलिहोनो हानाय गुन दङमोन सार आंबो देनां कृष्णनि बायदि 100 जननिबो बारा हिनजाव हाबा खालामनो सानदों सार नोंथाङा मा बुङो बरिया मजा बेफोरसो गथ' बेबायदिसो जानांगौ मोजां कृष्णजों कम्पिटिसन नांनो हानाय जोबोद मोजां बेबायदिसो जानांगौ 100 जन हाबा खालामब्लाबो आंखौबो 100 बार लिंनांगोन दे जागोन सार लिंगोन दे एबार बुंलाय सोर हायो सोर राजाया मालायनि हिनजावखौ खावना लांदोंमोन सिम्पल सार राबना यस कारेक्ट एन्सार सार बे राबननिफ्रायनोथ' हौवाफोरा मालायनि हिनजावखौसो दानिया लानानै खाग्रा जालांबाय बेखायनो आं सानो हिनजावखौ बेनिखायनो 100निबो बारा हाबा खालामगोन आं अब्लासो सोरबा लांबा लाङाबा था लांनो गोसोबाबो लांथोंसै आं हाबा खालामनायनि उनाव भेरि गुड आइडिया दे एबार बुंलाय सोर हायो बुहुमाव हिनजाव मानसिया जोनोम जाग्रोनाय ना हौवा मानसिया फार्स्ट जोनोम जाग्रोनाय सोर सासेया फार्स्ट जोनोम जाग्रोनाय बुंलाय सोर हायो आं हायो सार बेनि एन्सारखौ आंबो हायो सार बेनि एन्सारखौ दे बेमार जा नोंनो बुंग्रोलाय आरो एसे गुवारै फोरमायना हो सार आंनि बायदिब्ला हिनजाव मानसिया फार्स्ट बुहुमाव जोनोम जाग्रोदों दे गुवारै फोरमायना होलाय माब्रै माने सार जोंहा आइ आफानि गथ'आ सानै आंजों लोगोसे आब' सासे दं आंनिख्रुइ आब'आसो फार्स्ट जोनोम जाग्रोदों बेखायनो आं सानो बुहुमाव हिनजाव मानसिया फार्स्ट जोनोम जाग्रोदों जुदि हौवा मानसिया फार्स्ट जोनोम जानायमोनब्ला आंबोथ' जोनोम जानांगौमोन ना सार फार्स्टनो बरिया थिगानो मजा जादों फोरमायना होनाया थेंक इउ सार दे एबार हिब्रमा बुंलाय नोंनि बायदिब्ला सोर सासेया फार्स्ट जोनोम जाग्रोनाय आरो एसे गुवारै फोरमायना हो सार आंनि बायदिब्ला हौवा मानसियासो बुहुमाव फार्स्ट जोनोम जाग्रोदों माबोरै फोरमायना हो सार माने आङो बेमार आजारनि बायदि कपि खालामनानै बुंनो थाङा जे जोंहा फिसाजो गैया फिसाज्ला गोजा 3 दङ आंनो गिदिर फार्स्ट जोनोम जानाय बेखायनो आङो हौवा मानसिखौ जोनोम जाग्रोदों होननानै बुङाखै सार माने सानसेखालि जोंहा आइ आरो आफानि जोनोम सान सार्टिफिकेटखौ आङो नायबाय आरो सानैनिखौबो ओमफ्राय नायनानै नुबाय जे आइया आफानिख्रुइ 5 बोसोर दुइसिन बे डेट अफ बार्थखौ नायनानै बेनिफ्राय आं सानो जे जुदि आफानिख्रुइ आइया दुइसिनब्ला बे आफायानो जिहेतु सिगांसिन जोनोम जाग्रोदों
बेखायनो बुहुमाव हौवा मानसियानो फार्स्ट जोनोम जादों होननानै आङो सानो सार। नोंनाबो थिगानो जादों फोरमायना होनाया। दा होमबा सार सोर सासेया सिगांसिन जोनोम जाग्रोनाय? हौवासा मानसिया ना हिनजाव मानसिया? एन्सारा मा मोनसे कारेक्ट जागोन सार? बेखौ रावबो थारै बुंनो हाया। सार आंनियानो कारेक्ट सार, हिनजाव मानसियानो जाथारगोन। ओइ नङा सार बिनिया आंनियानो जाथारगोन, हौवा मानसियासो फार्स्ट जोनोम जाग्रोनाय, आंनियासो कारेक्ट सार। सार नोंथाङा मास्टार जानानै मोनथिया नामा सोर सासेया जाग्रोनाय? बुरबक मास्टार जाबानो सोरबा मोनथियो नामा? जायनि एन्सारखौ बुहुमाव रावबो मोजाङै होनो रोङा बेबायदिखौ मास्टार जाब्लानो होनो हायो नामा सोरबा बुरबक? दिनै क्लासाबो बेयावनो जोबथ'बाय, थांदो नोंसोरो।